मालाबा जानो लेंहरगोन आं नोंसोरखौबो दै गासिखौबो दानिया बेदरखौ होनोसै होनानै एसे एवना लानोसै एवनाया जाबाय दानिया दै होनोसै दानिया आरो दसे खोबना होनोसैलाय दायो मस्ला होनोसै रेड चिली जीरा चिकेन मस्ला दानिया एसे एरना होनोसै जासिगोन दानिया दुन्दिया एसे हानानै होनोसै बिनि उनाव जासिगोन माने जाबायानो हेल' लोगोफोर आंनिया दायो जानायनि रेडि जाजोब्बाय बेयावहाय दङ गाजर मुला आरो थाइबें आरो नैबेयाव सुप आरो नैबे दालि मैगं आरो नैबे चिकेन लेग पिस बेयो दानिया जानोसै सुरु खालामसै बढ़िया बहुत बढ़िया लगा ना गाजर बहुत पूरा है Şok seling nih. Wow.
몰라. नोंसोरबो आं संनायखौ जानो लुगैबायदों नामा मालाबा जानो लेंहरगोन आं नोंसोरखौबो दै गासिखौबो बिराद गोथाव संखायो आं 고소하다 근데 너 실력이? 머리야, 따뜻하네.